जों नाजानायाव जोंहा दिनै आलारि सोराङा जोनोम मोनबाय। दा जों बैसोर बिनानावमोन जायफोर एसेबां खस्थ'यै जोंनि सायाव दैदेनगिरिफोरनि सायाव जेबो डिमान्ड गैयालासेनो मोसायै मोसायै दिनै जोङो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो गावसिनि बायदि बायदि हाबाफारिफोराव गले गले हांख्राय हरजाबाय थानो खाबु मोनदों आरो जोंहा दतमा गुदि बर' थुनलाइ आफादजोंबो हांख्राय हरजानो खाबु मोनदों आरो जोंहा सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझार बेवहायबो जोङो हांख्राय हरजानो खाबु मोनदों आरो दाखालिसो जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा क'क्राझार जिल्लानि सिङावनो जानानै थांनाय लिटारेरि फेस्टिभेल बेवहायबो जोङो मोसानो हांख्राय हरजानाय जाहैबाय। दा बैसोर बिनानावमोननो जोङो जेबो बेसेन गोसा जोंनिफ्राय जोङो जेबो होनो राहा गैयैलाय जोङो बे समाव गावसोर मोसानानैनो जा एसे रां आरजिनानै दोनथुमनानै दोनबाय थादोंमोन बेफोर रांनि गेजेरावनो जोङो बिनानावमोननि थाखाय गांफा गांफा जे मोसानायाव गाननानै मोसानो हायो बै बायदि दख'नाखौनो जों बिथांमोननो होनो बेवहाय साखाफारा जानानै दंबाय थाखायोमोन। दा बै बिनानावमोननि मुंफोरखौ आङो फारि फारि गाबज्रि हरखानो सानदों आरो गाबज्रिनायजों लोगोसेनो अननानै सारियाव माने लाइनै थाफैनो बा नैबे जोंनि मोसानाय जायगायावनो लाइनै थाफैनो खावलायहरखानायबो जाहैबाय। दा गिबियै अदिति बसुमतारी, अनामिका बसुमतारी, ददेरे ब्रह्म, उर्मिला ब्रह्म, खुशबु ब्रह्म, रेशमा ब्रह्म, कविता ब्रह्म, जुहि ब्रह्म, अरायथि ब्रह्म, पुष्पान्जलि ब्रह्म, दिव्या ब्रह्म, दिव्या ब्रह्म, हानिसा ब्रह्मआबो जोंनि दतमानिमोन गैयाना? अमृता ब्रह्म, रुनुप्रिया ब्रह्म, हिरिना ब्रह्म। जोंनि आलारि सोरां ख्रिस्टि आफाद बे आफादनिनो मोसाखावरि बिनानावमोननो बोसोर गोदाननि मुङाव गावसोरनो आरजिनानै बिथांनि सिफुंनि देंखोजोंनो जोंहा जोंनि दतमा आलारि सोरां ख्रिस्टि आफादा जोनोम मोनदों होनना जोङो बेखौ बे समाव आङो बुंथिगोन आरो आङो बान्था बिलाइ बावनो खावलायदों बिथांखौनो अदिति बसुमतारीनो बिथांनि सिफुंनि देंखो आरो अनामिका आरो अदिति बसुमतारी बिथांमोननि सानैनि दैदेननायावनो जोंहा आलारि सोरां ख्रिस्टि आफादा दिनै समायना रमायनायै ग्रोम ग्रोम बेवहाय जोंहा जोनोम मोनदों।